sini di Pramothani parti no mo sudu parti ya thajingo sini segang sai thanai no saka mono parti ni simi tawan suti mo dopha tai sini di Prasano bahake yok samari manai bahake hamari manai hnai mo kaisa songsarak okai o songsangmani ya bulo naidi sini ibu kolok ma salai thangka athur rogonuka jotoro parti hinai jati ni bagi dopha ni bagi hnai parti khlai anjoli dol jotoro khai thangka haipeno aboni saimo ekisisa alada kohondodom moni naharmu boni tuidul jakha mo bubagra bai tuidul jak mo parti aboni bagi খুব কম ও जों सिलाइरो दैया पुलिस दियागो लुखांके आगि एसला रुगु तामके AK-47 लुगु उनि मानाय ताबो आबसे खम पार्टी मो बुबाग्रा बाय तुइदुल जा अमसे खम मो नरक साइमानाय जतनो नायनायदि जों 2100 गभर्नमेन्ट फाइमानि परे एडिसि हापाङो तानो खाया दंखानादि आसु दिन कलंगा एडिसि हापां चालुगै थांखा 42 बोसोर काका एडिसि मानमानि आजागाव कटाकबो थांखा कुफुरबो थांखा नुखा जतनो थांखा किन्तु थांखा ठीक जतनो जानि पार्टीनो नायखा जानि हामक्राइसिनि नाय थांबायका नि बाकी जनसाधारण बाहाके हामनाय बाहाके बरो दालके तिसाइक्लां मानाय बुनि ल तामो बिनि तामो बिनि क्षमता पावार दं एडिसिनि आबनो फोरोंख्लायलांनाया जतनो ओ आमी हिप हप मा हके थोकलुबाय जे थानाय बोनो थोकलुबिलायो जे थानाय बोनो थोकलुबिलायो हाकेमान थोकलुबिलाया किन्तु सिनि बुबाग्रानि दै दुलदाबाय যখন এডিসিতে হাপাङो फायका जाना कर्मचारी खायनाय बरक साइमानाय बाहायके एडिसि हापां चालुगै थांका किन्तु बुबाग्रा बाय যখন दै दुलदागै एडिसि हापाङो फायके बिनि तामो पावार दं बिनि ताम क्षमता दं पुले आबनोसो बुबाग्रा नायके फायका ओके ताम खायका फायकेनो जे एडिसि कर्मचारी तंबाय नङो कुनु अबकरै कर्मचारीनि कायसा रुल दङ बिनि एको कागज दङ बिनि अबता बनो सामथिं हमो सार्भिस बुक ओ सार्भिस बुक एडिसि हापाङो कसो करे केतु बुबाग्रा फायनाय सार्भिस बुक खालायरेका जारा एडिसि हापाङो चाकरि खायनाय रकाबो सार्भिस बुक मानखा बबाके पेन्सन नानाय बिनि तामो सारकुला बिनि तामो गाइड दं आबनाय दुक जाखा एरपरे एडिसि हापाङो असो बम ब्लास्टिं खायका आसो ग्यास मानखा आसो टाटा कम्पानी दंखा आबनि कुनु टैक्स कमिशन ना जाया बुबाग्रा फायका चेरखा नायतुखा ताबो एडिसि हापाङो टैक्स रिमा दङो इंके नायनायदि बुसे को किसिसा समयसे अबसे खायो गांखाय ते किसा जरा मानि खायका खायतो तिम गाहाम खायानो आशा खायो इंके नायदि चिकन जेटा आसु पटर सामगांनायाखौ फान करिबाय चिकन लाना थाङोनिया जागाव चिकन कुलुक न इ बायके हिन्द्रब हादुरनि यागै फानो काटुन नुनाय रैतफा जागा ना हायबो खाय दङ दा आबनो दाखुर सिनि जबानि दाखुर जतनो बुबाग्रानि वारियर किसिसा तयज खायदि किसा नासिंदि बुबाग्रा बार सिरिगो किसा नासिंदि तामङै नासिंदि इंका आबनो किसा नायदि जों जुदिও आबनो साइ सानानि थांखाय 5 बोसोर 6 बोसोर रानिङै दंखा गभर्नमेन्ट बिजेपि हापां ओ जागाव बिजेपि नो एमएलए दङ ओंखाय आ समयो तांगै डेभलप सामुङै यांखा तामङै तांजा यांखा तामबा आसो बरगै गेबें नुं खाना आबो जत साइदेमान किन्तु आं साइमामानि जराते बिजेपि बाय आइपिएफ नि सरकार फाइनाय बरं निजिरा दन्दनियो खापिलेमालायो न एडिसि एरियाव सामतांमालियाना नि आं माथाखा कारण 1 बोसोर सिगुति ब्राह्मण फाइनाय ताबुं नायनायदि बेबाक दिगि मखल फेवबाय सिगादि आइ दुफुं लामा पिस बनाय दंलायका इ बनाय दंलायका आबुन सिगांके तामुं यांखा तांखो बाहायनिखा कुन जागानिया करिबले ताबो एकबारे जे लामा हानिया बेबां नै दङ नं मस बिसे ताव yang दङ नं मङानो नं म काइसिया किसिसा गलति दंबो जे ओ एजेन्सि मानायो बर 5 बोसोर नांगौ 5 बोसोर काया कुरिबागो PWD नो हेनोबार खायाकु आबन बागै एमएलए बारबार साइथुखा मन खायजानि किन्तु PWD नो हेनोबार खायाकु आबन बागै ओ लामा ताव खायजे ग्यान दं आसोसै फेक
fia. Oke, asa kayo bumagrani